하구나.
कोई भी नहीं आएगा यार। हेलो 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 हेलो। Sir bro sophonaden like don't thank you bro. Good morning, good morning. Oh no, sophona thank you like don't. On by day okay okay. मा हरनोसै मोजाङानो bro. नोंहालाय मा खबर? मोजां खबरा आंना। नोंनालाय? गेजेरावनो आंनाबो मोजाङानो। जाखांबाय नामा ना जायाखै? आं डिउटियावसो दं। आदसा बेराद अखा हायाखै नोंसिनिथिं? जोंनिथिं हाद्लागासिनो नै। लाइनाबो थांफिनलायबायलै। जारलासो। अखा हादोंलै दासो नागारदों। जोंनाव नागारबावाखै ख्रेब ख्रेब हाद्लागासिनो। अन थेंक इउ। Samsona sophonaबाय like don't thank you thank you. मा खालामबाय दं? अखा हादोंना हायाखै नोंसिनावलाय? जेमोखि उनु बिमा खाथं मा खबरनो? उनुआ बिजिसोदां ओंखाम ओंख्रि संनाय टाइम जायो बिदि समावलाय बेहा।
फुङाव हादोंमोन दा हायाखै आदसा हादागासिनो दहाय फुंनिफ्राय हादों मोनानिफ्रायनो आरो मथा मथि दाबो ख्रेब ख्रेब हागासिनो सेमन थेंक इउ Kazanti Ring official blog. Hi Amona, hi, hello, good afternoon. मा ओंख्रि जाखो दिनै जाथ'वाखैलै नाजों टमेट'जों संगासिनो आरोना ना पांकाज टमेट' संगासिनो मोनजाथ'वाखै आरोना आंहा देख्लायबाय लकेल दाउ जाव मालाय बिस्रासो गोथाव मोनजाथारोलै लकेल दाउ हांसो दे दाउआनो गैजाया नालाय जोंना ओंखायनो मोनजाला दाउ बुरजा लाबाबो थांलाय फैलाय खालामो ना माबायावहाय बेमारसो जादलाजोबो फुल जाबाय नामाब्रा लाइनाबो थांनासो होलायबाय on thank you Senmaki on thank you so much hello viral करवा दो viral
SMaki on. Thank you. Nainane. Ilaran libra. Oh. Ah. SMaki on. Hello. Asis. Happy Diwali. Thank you so much मेरा लाइव में आने के लिए. मैंने दिखाए एक ही सपना मेरे मेहर की एक ही अपना. SMaki on, thank you. Lại nào cái đường lần đi. 피카네 블로 탕필레비는 lại. Remember Jemakia ma खालामदों खिनो ओरैनो दं गासिनो बिसिनायाव गोलांनानै बिसिनायाव दं आङो ओरैनो गोलांनानै अखाबो हादोंना
Please support. Please, Azanti. Thank you. New dong ba join kalam. Yes, officer चला गया क्या? रो हनाने रो. Join कर लो guys. Samaki on, thank you. Oh. Okay, waथे बेसे जाखो waथे गैयालै 1k नि एसेल' बारदों एप्रिलावनो 1 years कमप्लिट ओमफ्राय फाग्लासो आगोलाव सिगाङाव बिदि रिभिउ होआखिसैना आङो साबखौ नागिरग्रोबाय थानानैनो आइडिसो बारा बांसिन जाजोब्बाय ओमफ्राय भिउसफोर जाखानाय नंखाला बेखारसो जाखासिगोन बायदि मोनदों आइडि लानानै जेबो लाब गैयालै SM on 1 years ग्रुप जाबाथाय आरो खमायसिगोनसो बायदि मोनदों
मालाय नोंनासो थांबायदां गोगोमनो गेजेर नांहैबायदां जेसामखि उइलियाम ब्लक सौफैनो हादों थेंक इउ वेलकाम हेलौ नो थेंक इउ विलियाम जेसामखि अन थेंक इउ someone on thank you रावबो फैदों नामा ओइबाव फैयाबाबो दोननाव गैया हाबगोन दिनै मानिखाया आङो
Samaki on, thank you. On, thank you. Samaki on, thank you. Samaki on, thank you. On, thank you. On. Mà cái gì mà đó ra nè. 토마토 프렌드 판카스 사실 말해 그 고थारमोन खैजिमा बिदै एवनाय खाथिंबा जाहैथारगौमोन आं खैजिमा बिदैखौ Samaki on, Radhe, thank you. Thank you so much. Radhe, thank you. Thank you. Radhe.
जोलाव सैब on बेसे अमरथि मोनो गैयालै मोना मोना एखमबा मानसि बुरजा जायोबा एसे गोबाव फैबा 8 गाहामल' फैयो नोंसिनासो मालाय 15 गाहाम फैयोब्रा खनसेयावनो आंना जायानो मानसियानो जायाबालाय एखेनो 8 गाहामल' फैयो आंना एखमबा 8आनो फैबावासो 5आनो खुनुरुखुमसो फैनो नागिरबावो एखमबा नोंसिना मालाय फुङावबो 10 गाहाम मोनलाबायो एखमबा 16 15 बेबायदि मोनलाबायो जोंना गैया दहाय 59 मिनिट निया 12 फैदों आंना फैलाय माथो नायदो गैया जोंना बिदियानो नागिरो बाबा जक्स मोजां दाखालि बेलासिनिया 2 घन्टायाव 21 मोनदोंमोन होलाय नायदो एखमबा आंबो मोनथारा आवगायथिनो नोंना मानसिया एसे बुरजा जायोना मबाइल गंसे लबाथाय जारलाथारलै जेरावबो रावनावबो गिदिंनो मोननो नागिरा ना एखमबा ओमफ्राय गोबाव थानाय जायो सानसे मानसिनावनो जोंना ओमफ्राय बिदियावनो जानो नागिरा मबाइल गंसे एक्सट्रा थाथारनांगौ र' सेकेन्ड हेन्ड बोराय लालाबायनोसै नायाव गंनैजोंबो लाइभ थाबायना फोरनावबो थाङो आं आदसा बेरायनो मोननाय जायाखैलै आं बेरायाखै माबानो मोननाय जायाखै ओंखाम खुरबाय नोलै दाना ओंखाम जाग्रोनोसै आं दे
피나 막내야. 이 시간이 아니 무장 비니 시공이 그러려나 봐요. 이 돌아일래야 그래? 이렇게 마바바 같지 않네. 돌아서는 자기부 생각 하지. 하나 통해 보는 거. 아무리 수로는 그런 거는 이거 하면 없나? 이나네 좋았다. 아무리 기라 당면 봐. 제가 도망나봐 거기다가. 서로 전화를 해. 대답을 아무리 뭐야 뭐장 사람한테 살짝 두배양 아주 말이 대방가 광가는 살살이 마바는 라비 대방가 저라냐 뭐 방가라비 대미시야 뭐장사 바라는 거 말아 그냥 뭐장라래 랑데 마한테 랑랑랑 뭐장라래 왜 그렇게 고슬랑가 이틀이 장면이야 이제 전에 말하는 보라는 블록 아게 비야 응자 배야 응자나 뭐장라래 아 방가통아 itu dengar di sekolah lagi di sekolah sekolah kasih ini lah tapi dah tak pilih bukan macam dia pilih oh kasih kita pilih buku dia buku itu kan ya saya di sini dua buku buku baik tak kayak ini yang mudah di dulu yang kali lagi 많이 비싸 온 뭐라이 비야 그러나 aku badi madi ni mari kalau ngomong ni dah selesai mau lah mari selesai mau yang mau berang sudah mau berjalan ni sebenarnya kan dah mau tinggal pura tu ni jadi mula le berjalan ni itu kita dibuat kami sudah lah kami yang kami sudah ni lah kenapa ini ini kami ini barang ini ini lagi di bawah kalau kami ada di dalam yang berbeza posisi betul kerja posisi ni kai boy posisi na boy na kita nak mobil kita tak nak टेंकियाव उनाव खारखाना माखोरा गैला माथो या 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 एसे जाबाय
औ दाना होफिनदो दाना होफिनदो दानो मानसि जागोन